मोनस्लाबला। दे माबाखौनो बा हेलौ रायजोफोर, दा जोङो दंफैयो जाहैबाय जैथुनपारा गामियाव जेलनिफ्राय बिल मोननानै उदां जानानै फैनाय एक्स NDB दा बिथांनि न'आव जोङो थांनो नागिरदों, गामिनि जानानै बरायनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय थादो। NDBनि बिर जोहोलावफोर जेलाव जोबथेनानै दोनजानाय, दा जों गामिनिफ्रायबो दङ सासे जेलनिफ्राय उदां जानानै फैबाय, जों दा बिनि न'आवनो थांगासिनो दं। माखासे डिटेल्सखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। दा बिथांनि न'आ बेयावनो, जों औवा जेंलाबनि दालां बारलायबावनांगौसो नै। गामि आरो थं एड्रेसफोरखौ नोंथांमोना भिडिअनि जोबनायाव मिथिनो मोनगोन। भिडिअखौल' जोबजासे नायलां आरो आं सोंनानै लागोन दि जेलाव माबायदिमोन, माब्रै नंगौ माब्रै नङा, नैफोरखौ साफा जोङो जाय बेक्ति जेलनिफ्राय उदां जानानै फैबाय दा बिनियावनो बिनि खुगानिफ्रायनो जोङो मिथिनानै लागोन। दा बेनो न'आ। दसे सम भिडिअखौ लाखिथ'नि, दसे सम भिडिअखौ लाखिथ'नि। गोबां ओंखारगदाराव हनै गोबां दंफैसै माथो। माथो गोबाङै दंफैलासै ने मानसिफ्राबो मोनस्लाबला। दे माबाखौनो बा दासो जाबाय दा। माब्लानिफ्राय जेल जाजेना, बबे समनिफ्राय जाजेना काहिनिखौ सोंनो सानदोंमोन, ओमफ्राय दा एसे उसुबिदा मोनदोंनो, बेनिखायनो सोंनाय जायाखिसै। माब्लाबा लाबोफिननायसै आरो। बेनोसै रायजोफोर। हांमा बाजारनि बेदर बाजार बियो। दिनैहाय नोंथांमोननो एसे हांमा बाजारखौ देखायनायसैलाय, दैज्लां बोथोरनि मा मा मैगं मोनजायो। सखिबो फानलायबावोसो नै, आखाइया मुथि गोजानांबायलै। हांमा बाजार, गुन्दै बाजार नैबे। ओस डेभेलप जाबायलै एसे बाजारा। हांमा बाजार, आमखरा, बाब थाजा थाजा मैगं नै। दुदालि गांखं ना मा जाखोलैलाय नै, थारुन फानजैबायनोबो, ना गोरान। बानलु, मैथा, लाव बिजौ ना खाख्ल बिजौ खोबलाय नै, बे मा मान्दे मैगं ना मा? ए खुमब्रा जालाय, बहल, बेखिनियानो आरो हाख्ला बाजार सङा नायदों नै। मा माबा बुङो सार नामा? नै बान्दा कफिबो मोनलायसै। गाइस नायखेबाय। दा बेनोसै रायजोफोर दिनैनि भिडिअआ, दिनैनि भिडिअआ बेयावनो थुंगेबाय। ओरै दंबावोमोनलै, ओरै दिन्थिलां।